नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा गोजौ गिदिर जौसां गेसां आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा सावख्लिनि एक्टरबादि नुलायलांथारबाय आदा सावख्लिनि एक्टरबादि नुलायलांथारबाय सावख्लिनि एक्टरबादि नुलायलांथारबाय आदा सावख्लिनि एक्टरबादि नुलायलांथारबाय आयु गिलु बालु मा सिखोना बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय आयु गिलु बालु मा सिखोना बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय सावथुननि भिलेन बादि नुलायलांथारबाय आबै सावथुननि भिलेन बादि नुलायलांथारबाय सावथुननि भिलेन बादि नुलायलांथारबाय आबै सावथुननि भिलेन बादि नुलायलांथारबाय आफाया एम.ए. लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया एम.ए. लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा बिसोरजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन बिसोरजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन नङा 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 गै नङा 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 गै थगायदोंसो आङो नोंखौलाय नङा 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 गै नङा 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 गै थगायदोंसो आङो नोंखौलाय सावथुननि भिलेन बादि नुलायलांथारबाय आबै सावथुननि